लोगोफोर खुलुमबाय गामिनि बोराइफोरदो बैसागो मोसानो थांनो ओंखारदो ससमाखौ ओरैनो लायाखै दे मेगना बाङाय प्रब्लेम जादों आंनिया इनकेस लानो गोनां जादों नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांबाय थागोन नायलांदो लोगोफोर हेपि बैसागु दिनै बोराइफोरदो माने बोराइ सेंग्रा सिख्ला गासैबो हाबा जानायबो इनिफ्राय जोङो माने मोसानो थांनो ओंखारदो गामियाव माइरं बिनो ओमफ्राय मोसायाबाबो जमा जागोन आरो जों बेदर अमा मासे बायनानै ने आदै लायदो दिनैनिया बैसागो ओइ मादै बैसागोनि फंनैसो बुंदो मायबा मोनसे बैसागो नै सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय हायलालाय हुइलालाय रंजादोलाय आं भिडिअ खालामदो नोंसोर गोरियासो जाना फैसा बैसागोनि बैसागो बोथोराव बोसोरनै बेफोरबायदिनो ज' ज'यै गाजा गोमजायै मोसायो लास्ट बैसागोआव जों जमा खाना जालायो बिदिनो गामिफ्रा गासिबो खौसे दोङो थेंक इउ बैसागो बोथोरनि दादा र आदै मादै मा खबर जोङो बैसागो बोथोराव थारमाने रंजा बुजा गामिनि बयखौबो लोगो लानानै आङो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला लोगो लानानै आङो लिंथुमनानै दिनै गामियाव गिदिंथिंदो बिनिखायनो बयबो फैनायखाय आं बिराद गोजोननाय मोनदों बिमा बिफाबो फैदो फिसाजो फैदो फिसाला फैदो रंजादो दिनैखाय रंजानायखौ बिराद बरिया मोनदों बेलेग बोसोरैसो मोनाखैमोन देग्लाय मोनदों आरो आङो ओंखायनो दानो मोसानो थांलायनोसै
ना खनसे बिबारखौ उनथिं बाय मानथोनि अरिजिनाल नोंनिया सब अरिजिनालसिनो नोंनालाय आंनिया नकलि आंनियाबो नकलि malah parang gitu sih yang ya bekar. Lama ya lu ya. Biar hidup dulu dia hidup. Gila nah. Mulai bereman sini ya. बर'नि दैबे जाबाय सोमनाय पिउरबो नंद्राया बेयाव थारमाने सोमनाय नङानो पिउर हा गोमो नङा थेबाबो मोखाङानो हारामि खोन्था होदोलै नों पिउर नंगौ नामा मा रोखोम समायना जोबोद मोजांखा जोबोद मोजां नैबे जाबाय दादा बिथाङानो होदो न'खरनि मालिक इयो जुमाय होदो नैया बैसागो बोथोरनि आरो माने मोजां मोनदों आफा बोराइ बाथौ बेबायदि नुना बैसागोआ बयखौबो खुलुमबाय नोङो कापसेबो लाया नामा बिथाङा कापसेबो लाया नामा नायनि बेसेबां जाखो नैया जोंनिया फैसाया बुरजा जाबाय आरो मोनसे मना दङ र' नै बिथाङा कापसेबो लाया नामा आं दिनै लाला दे मैया बाहाय बारा लाफ्लांदो दे नैया माइरंखौ
Sama menang ah. Motor ku tadi sok. Aku tidak baik. Nih ya, dang pakai lengan bikau botol mencet ada gilas mencet. Nih ya. Coba sebatik maba kangena, sirep lu meo. Nih yang ya. Dei gangga. Ada sih di mana? Bikang ah.